हाबिला एग्जामाथ' दिनै जोबगौलै गिदिंनो थांनांगौमोन ना थांनांगौमोनथ' मायाव थांगोन दा दैमुमोननियावसो सोंनांगोनलै बिसोरसो जायगा मोजां मोजां मिथिसिगोनमानलै दानो थांनानै सोंहैनोथ' होनबा दों बिसोरो दा दसे दखानजों थांनाय नुदोंमोन आं नागिरहैनो होनबा ब्रेन्डा गाइस आं मोनसे प्लेन लादों मा प्लेनलै एग्जाम जोबनायनि उनाव गिदिंनो थांसै मौ थांनाया हामगोन दा मैदेर एलेका बा जागोन डेन्जारखा नोंलाय माराखौ मिथियो अरे आंनाव आइफन दंना आइफनाव नुदों आं बेनिखायनो आइफन लानांगौ आइफन हे बिदिबा आंबो लानांसिगोन होनबा आइफन दालाय थांगोन ना थाङा थांगोन दे होमबालाय थांसिगोन ओइ बना नोंलाय मा स्रि स्रि थांगोन थाङा थाङा जोंलाय आङो जायगाया डेन्जार हाय देमु हेलौ मा प्लेन लाखो एग्जाम जोबनायनि जों दासो रायज्लायबाय थादोंमोन प्लेनखौ मा प्लेन लाखोलै मा प्लेन लाखो जों गिदिंनो थांनायदों मायाव थांनायदों मैदेर एलेकायाव बाला तामा मोजांखा बे जायगाया आंबो नुदोंमोन निउसावसो नुदों मैदेर दोङो ओमफ्राय मोसा दोङो माबा माबि दोंसो जुनार दोंसो आरो हाबिला थांगौ नोङो जोंबो सोंनोसो फैदोंमोन गिदिंनो थांनो होननानै लोगो गैयाना नङाबा नोंसोरो थाङाबा बेनिखायनो सोंनो फैदो दे थांगोन दे नोंसोर सोर सोर थांनायदो गासैबो थांगोन नामा जों खाब्रैबो थांगोन थाङामोन सिख्लाफोर थांनायनि बनाया थाङा होनदोंमोन दखन है ओरैनोसो होनदोंमोन आंबो दे होमबा सानथाम थाना थांसिगोन न' जमानो जा थांसिगोन दे होमबा थांसै देमु बाय दे होमबा बाय दाबो फैला दहन गोमोदो हगारदो मा सिख्ला बैसा देलायदों बिसोरो सिख्लाफोराबो फैया इसोरबो फैयाखै दाबो लागै फन खालामदोंमोन आं इसोरखौ दहाय थांगासिनो होनना बुंदों मोनफैबाय जों एसेलाय बा ससमा गानजोबदो दहनलै नोंसोरो आरे गोजान थांदों हाग्राबारियाव एम्फौ सेम्फौ हाबनानै बेनिखायनो बायो आं सिख्लाफोरनि ओंखारनाय दाबो फैयाखै गैयालै दाबो सफैयाखै थांनांसिगोन बासाबो मोनफैसिगोन देबो फन खालामलाय नों फन नोंनावथ' नाम्बार दङलै नाम्बारखौ आंनो होबानो जाबाय उनाव लागोन आंबो थाङि मानसि नाम्बार नांगौ सोरखौ खबर लानो थाङा माने सिख्ला थांनायखौल'सो थांनो नागिरदों जाला थोद ओरैनोसो होनदोंमोन आं र' होमबा आं फन खालामनि hey नोंनाव हगारनो नाम्बार दोङो आंनो हरलाय दोङोबा मा नांगोन नोंलाय हगार नाम्बारखौलाय ना मेजरबाय थायो नै फन हरबाय नै हेल' थांबाय दं जों नै मोनसिगोन दैमुआ बुंहरदों दहायनिफ्राय नेबाय दोंनो लोगोफोरा नेनो बालायलायबाय जोंखौ माखा थांनांगोन बिसोर गारना थांनाय नङा दे आंखौ गारदोंना खिथागोन गारिखौ सार लानाव दोनलांनि न' ओजा बास स्टेन्ड खाथियाव सार लानावनो दोननांगोन खिन्थानाङा दै बबाव थांनायदो होनबाथाय ओइलाय सफैबायसो थाइ नै इमान गोबाव हे ब्रिन्दाखौ नायनानै जादों सालाखौ इमान गोबाव खालामदो बेयो आरो सिख्ला मानसिना बाहायथ' गोबाव जाखागोन लिपस्टिक लायाबानो जाया आंनिया आरो मेगन सिङाव लाखानांगौ माबा जाखाथार आंनिया लाखागोन देलाय मारिया लिरे थोद सोर थानो जेबो मिथिया ब्रास बायबाय थ' मारै थ' माराथ' बेयावनो जथ'नोसै फोरैसैलाय आरो खानाया
बिसोर दासो फैबाय थादों आं बेखौनो सानखादों बिसोर खानायखौ सालाफोरा आं मेंबाय थाबायना ला आङो दसे नेथ'आखै फैब्रा आं दं आं थानायाव माखौ गिनांगौ फै आं नेगोन नोंखौ आं जा मोजां खादों आं नोंखौ नायखोमाबाय थायो नंमारगौ आंबो नोंखौ नायबाय थायो आं नों फैनायखायसो फैदों बेयाव नङाब्लाथ' फैखाथारा आं सानखादोंमोन नोंखौ आंखौ नुबा नों फैगोन होननानै बेनिखायनो आंबो थांगोन होनना बुंखाना फैदो बेयाव दा आंखौ मैदेरा होसोबा नों मा खालामगोन सना मैदेरखौ आंनि लेब्रा आखाइनि खामानि बिसोरो आं फिसायाव उन्दैयावनो एकदमबारे मैदेरजोंनो गेलेना देरबोनाय खोना आं थानो सिन्था खालामनालै गिना बेफोर बाद दे आंनो नंमारगौ सना जा मोजां नों माबा गाबनाय खोनादों माबा गाबदों गिनाङाबा गोजानावसो गाबदों आं दं आं गिनायसो मोनबाय माबा नुदों ना आयु माइबासो दखान मैदेर खारदो खाथियाव फैयाखै दै गोजानावसो बालाय माखौ गिनांगौ नायनि र' फैदो औ फैदो बेलाय ओंखारगोन है खारबायसो हरबो जासिगोन बिसोर फन दा बुंफैला माथो बिसोर लाइन मारिबाय थाखो बिसोरो सानैबो जेने मैदेरदोसो जाबासो गम मोनगोन र' बिसोरो मैदेर इमान मैदेर दं बेयाव मैदेर नुबाथ' आं बिराद खारखागोन दंफां गाखोनो थाखागोन आं दंफां सायाव गाखोब्ला मा खारगोन नोंलाय मैदेरा दंफांखौनो सेफायो मैदेर जि गिदिरखा मैदेर बै माबानि उनाव दंमोन मा मैदेर खासेयालाय आं बेखौ गारना फैदों मा खारनांसिगोन जों हा नंमारगौ होमबाफोर बेलाय आं दंफां सायाव गाखोनोसै दंफां सायाव आंखौ बनाय गारा फैदो मोनसे बोरै नोंसोरखौलाय सोर लेबेल उनाव थाबाय थानो होनायनि जोंबो जमा जमा फैनांगौ नोंसोर आरो बिदि थानायाव थाबालाय मा जानो गिना दोङो बिसोरो नों आरो मा जाबाय थादो बिसोरखौलाय खारनायसै नोंनिफ्राय बया माखासे फैदो थ' खारनोसै बचाव आंखौ गारा खाथबाय आंबो थांनि बचाव आंखौ नुबाथाय आंखौथ' सेस खालामसिगोनलै आं मारै ओंखारनो दा सिङाव दोङो गारना खारजोब्बाय सालाफोरा दैमायाव गारना थांबाय ओरैबो जों लास्टाव थाला एबारनिफ्राय सिख्ला होननाय खालाम जाला बिदि लाइन मारिनानै आंहा सेस जाबाय नुबासो आंखौ दा मान गेदेर टेनिस नुबाय आं खाथियाव आंखौ नुबाय सेस दैमुलै हकारलै आंखौ बचाय आंखौ बचाय